खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 24 जुन 2022 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासार जानो हागोन सुथुरखौ फेजेननो हागोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहायाबो मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा दिनै मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन आयाबो बांगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां होनजायो सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाबबो मोनगोन न'खराव दिनै अननानै फैगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो मान मोननो हागोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोदान मिजिं गोदान बोलो फैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागोन मोजां साननो रोंगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनोबो हागोन समाजावबो मान मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाबखौबो मोननो हागोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन लोगोफोरनि अनसायनायबो मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोआ जोबोर उदास जागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां आयाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव दिनै अननानै फैगोन समाजावबो मान मोननो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बहाबा थाङोब्ला लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम जाब्रबथायनि आसाबो दङ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु आरो गिलुं गिलुं जानोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना बारा मोजां नङा माबा मोनसे गाज्रि खौरां मोननोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन माबा मोनसे खैफोदबो जानो हागौ सांग्रां जानाया गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ नाथाय अब्लाबो मावफुंनो हागोन रांखावरियावबो मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव दिनै अननानै फैगोन समाजाव लोगो लेवा बांनो हागौ देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबुबो मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां
मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन न'खरावबो अनलायनाय फैगोन समाजाव दिनै मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि अननायखौ मोननो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अननानै फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायाबो जाफुंनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजावबो मान मोननो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां गुबुननि गोसोखौबो दिनै गोरलैयैनो बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाबबो मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननिबो आंखाल जानाय नङा वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ अब्लाबो नाथाय पजिटिभ एनार्जिनि गोहोमा गोग्लैगोन बहाबा हान्थिनो खाबुबो मोननो हागौ समाजावबो लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ गोसोआव बोलोबो फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ गोसोनि साननायाबो जाफुंगोन गोसोआव बोलोबो बांगोन समाजावबो दिनै मान मोननो हागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाबखौबो मोनगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव बोलो बांगोन नाथाय अब्लाबो मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्राबो देबार नांनो हागौ रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन नाङा फाङा खरसायाबो बांगोन आयनिख्रुइ दिनै खरसायासो बांसिन जानोबो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा गोबां खहा जानांनोबो हागौ समाजाव नाथाय मान मोननो हागोन बहाबा हान्थिब्ला लामा सामायाव दिनै सांग्रां जानांगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन अब्लाबो नाथाय बहानिफ्रायबा गाज्रि खौरांबो फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै मावफुंलांनो हागोन गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआबो जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन
कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बहानिफ्रायबा दिनै गोबां धोन मोननोबो हागोन आयाबो बांगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाबखौ थोजासे मोनगोन बिमा बिफानि अननाय आरोफोरखौबो मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबुबो मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां होनजायो न'खरावबो दिनै अनलायनाय फैगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों